एकाउन्टाव 2 लाख 3 लाख रां हाब खुलुमबाय लोगोफोर आंनि एसपिकेसन इउटुब चेनेलाव दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोजोनथाव रादाब लाना फैगोन। बे गोजोनथाव रादाबानो जाहैबाय दाखालिसो पिएम किसान खुंखांनायनि उनाव इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकआव माने गोबां बुरजा बुरजा रां हाबदों आरो नाथाय बख'यो गवा। सोरनावबा 2 लाख 1 लाख 150,000 20,000 30,000 10,000 50,000 60,000 गोबां आरो 3 लाखसिम हाबनाय दङ। दा नोंथांमोनहा नोंसिनि इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक एबा पस्ट बेंकआव एकाउन्ट खुलिनाय दंब्ला नायनो हागोन आरो नोंथांमोनहा माने बयनोबो मथा मथि आङो 30 जनसो नायनायाव 30 जनसो नायनायाव 22-25 जना फुरा 2 लाख 3 लाख 1 लाख बेबायदिनो जोब आरो नोंथांमोनहाबो नायनो हागोन। बोरैबाफोर गफ्लांबायोबा नोंसिनि खाफाल जाहैबाय, नोंथांमोननि खाफाल। बेनिखायनो नोंथांमोनहा इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट खुलिनाय दंब्ला नोंथांमोनहा नायग्रा पस्टआव एबा सोरबाबा अनलाइन दखान दङब्ला बेयाव थांनानै नायनो हागोन आरो नोंथांमोनहा दङना गैया, नंमारगौना नंमारा नाय। नोंथांमोनहा अनेक मानसिनाव दङ आरो हाबनानै दङ। मिनि स्टेटमेन्ट खालामबा हाबनाय नुयो, उइद्र' खालामबा गवा आरो इनसाफिसियेन्ट बेलेन्स। नोंनाव जाखिनि बेलेन्स दङ बे बेलेन्सआ गगोन, नाथाय बै नोंनाव 2 लाख 3 लाख रां हाबनाया गवा। नोंथांमोनहा नायबानो जाहैबाय माबायदि बेसे बुरजा बुरजा दं नोंथांमोननि एकाउन्टाव नायबानो जाबाय। आरो दहायसो ओइ लेंसुंथिजायनि सासे सावथालना स्टेट बेंकमोन, बेना स्टेट बेंकआव आङो मिनि स्टेटमेन्ट बानायबाय। बेनिया 1,60,000 दं आरो 1,60,000। दा बख'बाय सावथाला मिनि स्टेटमेन्ट खालामनो आंहा बुंबाय नोंना एकाउन्टाव 1,60,000 रां दङ। हाब सावथाला आन्दायलायबाय आरो 10,000 बख'लाय होनबाय। 10,000खौ बख'बाय आङो, इनसाफिसियेन्ट बेलेन्स देखायबाय। दा बे फैसाखौ माने गभर्नमेन्टआ ओरैनो सोथ'नानै दोननाय बायदि आरो बे सोनाय लोगो लोगो बिथांमोनहा लक खालामनानै दोनखायोदां। सोरबाफोर सोग्रोमोना बख'फ्लांनो हायोब्ला बख'बायफ्लांनो हायोब्ला गफ्लांनोबो हागौ। नोंथांमोनहा नायनाय सोरनाव एकाउन्टाव हाबदों बेखौ चेक खालामलाय। चेक खालामनानै बोरैबाफोर हाबफ्लांबायोब्ला नोंथांमोनहा बख'नो हागोन, लाखि जागोन। अननानै नोंथांमोनहा गावबागाव एकाउन्टाव नाय। आरो बोरैब्लाफोर गफ्लांबायोबा नोंथांमोननिनो खाफाल जाहैबाय। दा गोबां मानसिफ्रानो हाबनाय खिथानाय लोगो लोगो गोसोआव रंजाखांनाय मोन्दों, खुसि जादों, नाथाय बख'ब्ला गवा। दा गोबां मानसिफ्राबो पस्ट अफिसाव थांनानै नायगासिनो दङ आंना एथ' लाख 1,000 फैसा हाबदों, बेयो गगोना गवा नायनायलाय होननानै गोबां मानसिफ्रानो थांदों आरो नोंथांमोनहाबो दा चेक खालामनो हागोन दङब्ला। इन्डियान पस्ट पेमेन्टनि अनगायै जायखिजाया स्टेट बेंक जिखुनु आदार्स बेंकफोरावबो नोंथांमोनहा नायनो हागोन आरो हाबफ्लांला फैदों खोमा नोंथांमोनहा नायबानो जाबाय। गोबां मानसिफ्रा नायदों आरो लोगोफोरनाव सोंहरदों, नोंगौ हाबदों जाहैबाय। आरो जि आंनो गोबां मानसिनि 30 जनसोनि नायनायाव 22 जनसोनि मानसिफोरनाव आङो बे फैसा हाबनायखौ नुनो मोन्दों आरो नोंथांमोनहा अननानै गावबा गावनि एकाउन्टाव चेक खालामबानो जाबाय आरो नायनायजों।